खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 अक्ट'बर 2020 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायफिन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ गोबां गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो मोजां फिथाइ मोननो हागोन। गियाना बांगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो मोजां खौरां मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरजोंबा एना एनि जानो हागौ। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियाव मोजां नङा। खहा जानांनो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ अदेबानि लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। गोसोनि साननायफोरा देबोरनांगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब लानांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। जायखि खामानि मावा मानो हेंथा नुजाथिगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव जोबोर बेले बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। गोसोखौ जोबोर दरसि मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। देहाया मोजाङै थागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोननाय नङा। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जागोन। देहाया मोजां थानाय नङा। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। सोरबा लोगोआ जेंनायाव खोख्लैगोन। माबा मोनसे बेसेन गोसा मुवा गोमाजानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ जोबोर गिलुं गिलुं मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। जेनिबो आंखाल जानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। गोब्राब जागोन। गोसोनि साननाया देबोरनांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोखौ सुखुवा बुखुवा मोनगोन।
धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा गोसोनि साननाया जाफुंनाय नङा देबर नांगोन रांखावरियाव मोजांद्राय नङा मोननो गोनां धोनखौ दिनै मोननाय नङा बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन सोरबा लोगोजों एना एनि जानो हागौ सोरनिबा सायाव खुद्रिगोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ गोबां गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आया बांगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागौ देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि बोर मोनगोन बयजोंबो अनसायजागोन आरो अनजासोगारगोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव गोबां मान मोनगोन बयजोंबो अनजासोगारगोन गोसोआव मोजां साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन जायखि खामानि मावाबानो खामानिखौ मोजाङैनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।